गिबियाव बड'लेण्ड हालामनि बड'लेण्ड बिजोंफोरनि गेजेरजों बा रादाब बिजोंफोरनि गेजेरजों दिनै जोंनि सरकार मानगोरां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय समाव जोङो मोनसे हेपिनेस मिशननि थांखिजों कमिउनिटी अर्गानाइजेशनफोरनि रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ लानानै जोङो मोनसे नटिफिकेशन जारि खालामदोंमोन। बेखौ लानानै जोंनि बर' समाजावहाय गोबां दान्थे बिदान्थे जालायलायदों आरो बेखौनो आं सरकारनि जानानै मानगोरां चिफ सारनि बिथोन बायदियै दिनै रोखा फोरमायथि होनो नागिरदों। बिनि फोरमायथिया ओरैबायदि जे हेपिनेस मिशननि गेजेरजों मोनफ्रोमबो हारिखौ गाव गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ जौगाहोनायजों लोगोसे जिउ आरो सम्पतिखौ रैखाथि मोननायजों लोगोसे सान्थियै माब्रै रायजो जानो हायो आरो बिथांमोनखौ सन्मान होनायनि गेजेरजों बिथांमोननि पार्टिकुलार मोनसे जा बिथांमोननि फोरमायथिनाय मोनसे बिमुंफोर बे बिमुंखौ लानानै जों जे रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों। बेवहाय मोननै कलिता सम्प्रदायनि आरो गुबुन मोनसे सम्प्रदायनि माबाखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों। आं बेखौसो रोखा होनो नागिरदों जे जोंनि सरकारा रायजो राजाफोरनि दान्थे बिदान्थे आरो फोरमायलायनायखौ खोनानानै मोनथिनानै बावैसो बेखौ लानानै जोङो नायबिजिरदों आरो नायबिजिरनायखौ लानानै जोङो सावरायलायदों। गतिके सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खोब खम समनि गेजेरावनो मोनसे डिसिसनाव फैनायनि थाखाय जोङो थिरांथा लादों आरो बिनि गुबै थांखियानो जादों जे जोंनि सरकारा जेब्लासिमावलागि इउपिपिएल दोलोआ थाबाय थागोन अब्लासिमावलागि हारिनि बेरेखा आरो खहा जानाय खामानिखौ जों मालाबाबो मावा आरो जों बेखौ मालाबाबो आखाइ होआ। हारिनि जौगाथि आरो रैखाथिनि थाखाय जों जेब्लायबो गसंबोबाय थादों आरो इयुनावबो गसंबाय थागोन। गतिके जोंनि माखासे गोरों गोरा आरो अपोजिशननि माखासे मानसिफोरनि जा सावरायलायनाय दान्थे बिदान्थे जालायलायनाय जों बेखौसो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोननि साजेसनखौ जोङो बरायो, खिन्थु बिदि होननानै जोङो गाज्रिखौ मालाबाबो लाया, मोजांखौ जोङो बरायगोन, गाज्रिखौ जोङो जेब्लायबो गोजानाव दोनगोन। बेनिखायनो जोंनि हारिनि मोजांनि थाखाय बे हेपिनेस मिशननि सायाव सोनारनानै रेस्ट्रिक्टेड हलिडेज कमिउनिटी अर्गानाइजेशनफोरनि जा जोंनि फोसावथाय बेखौ जोङो बावैसो खम समनि गेजेरावनो सोरांफिननायनि थाखाय सावरायदों आरो थिरांथा लानाय जादों।